बेखौ बिथांमोना दिनै आन्दायदों जिहेतु 17 बोसोर सरकार सालायनाय समाव जेबो मावनो हायाखै गोदान जिनिस दा नंखायनो आन्दायदों रामदेवनो हा होनानै रामदेवा मोसौ मानै फिसिगासिनो दङ जि मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 8,000 निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन बेवहाय आरो बेवहाय सरकारि रेभिनिउआथ' फैखागोनानोखा हानि जि खाजोना मोनो खाजोनाखौ जों मोनगोन स' एपिडिसिएल आसामनि जि एपिडिसिएल पावार डिपार्टमेन्ट बिथांमोननि थ्रुयैसो जों खामानिखौ मावदों दा बेवहाय खुनु आयेन कानुन बदलनायनि हाखौ रावबो मालाया लांनो हाया गाबोन इन्डास्ट्रिया बन्द जानाय लोगो लोगो बे हाया जोंनियावनो फैफिनगोन खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनां खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ क'क्राझार परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि फाग्लिजरा ओनसोलाव आदानि कम्पानिया थार्मेल पावार प्रजेक्ट फसंनो लानायनि सोमोन्दै बिटिआरनि सिएम मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोबाय मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 8,000 निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन बेवहाय आरो बेवहाय सरकारि रेभिनिउआथ' फैखागोनानोखा हानि जि खाजोना मोनो खाजोनाखौ जों मोनगोन स' एपिडिसिएल आसामनि जि एपिडिसिएल पावार डिपार्टमेन्ट बिथांमोननि थ्रुयैसो जों खामानिखौ मावदों दा बेवहाय खुनु आयेन कानुन बदलनायनि हाखौ रावबो मालाया लांनो हाया गाबोन इन्डास्ट्रिया बन्द जानाय लोगो लोगो बे हाया जोंनियावनो फैफिनगोन जोङो गासैखौबो स्ट्रिक्ट रुलखौ फल' खालामनानै 6 सिडिउलनि आयेनखौ मानिनानैसो सोरनोबा जुदि हा एलटमेन्ट होयोबा हा लिजाव होयोबा बेखौ होनाय जायो बिथांमोननि दिनाव बे आयेन कानुनफोरखौ बिथांमोना सिरियासलि नायामोन जायनि थाखाय दिनै एपिलेट अथरिटि हानि लास्ट जाय अथरिटि हा सेटेलमेन्ट खालामनाय बे एपिलेट अथरिटि बेखौबो हाग्रामा महिलारिनि दिनाव खालामनाय जायाखैमोन दा नंखायनो दिनै भटनि थाखाय भटनि सार्थआव बिपिएफनि सानैसो मानसिफ्रा बेखौ पलिटिलाइज खालामदों किन्तु जोंनि जे फैगौ समाव हाजार हाजार मानसिफ्रा मावनानै मोनजागोन दिनै परबतजरा ओनसोलाव गुरुदेवनि जायगा बेखौ डेभेलप खालामनांगौ बेखौ प्रिजार्भ खालामनांगौ प्रटेक्ट खालामनांगौ एनक्रोचमेन्ट जादों बेफोरखौ जों मिथिगौ किन्तु दिनैनि समाव बिथांमोना जाय बुंदों हाजार हाजार मानसि हाजार हाजार बिगा आवग्रिनानै सोरबा सोरबाया साहा बागान गायनानै दङ नाथाय गोरिब गुन्द्रानि खोथाखौ सानाखै दिनै जे इन्डास्ट्रि मोनसे फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया मावना मोनजागोन सालाकाटिया दिनै इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों बिआरपिएलआव इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों आरो बे बिआरपिएल आरो सालाकाटिनिखि डाबल ट्रिपल गिदिर मोनसे नैबे पावार प्लेन्ट फैगासिनो दङ आरो बे एखे जायगायावनो रेलनिबो कच फेक्टरि जानो थांगासिनो दङ 300 कोटी टाका सेंसन जाबाय स' दिनै रायजो राजाफ्रा सासे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा सासे नखरसे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै दा नंखायनो बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा सारा परबतजरानि रायजो राजाफ्रा बे इन्डास्ट्रिया जानाय लोगो लोगोनो बेवहाय मावनानै जानो हागोन जायफोर दिनै सोरबा सिकिउरिटि गार्ड जाहैदो केरेलायाव थांनानै गुजरात हारियानायाव खामानि मावहैदो बे बाथ्राफोरखौथ' बिथांमोना मिथिया जा सोरनि नखरा मा जादों गाबोन बे मानसिफ्रा फैनानै नैबेयावनो खामानि मावनानै जानो हागोन इन्डास्ट्रिया अपारेट जानायनि सिगाङावनो 18,000 निफ्राय 20,000 मानसिया बेयाव खामानि मावनो हागोन आरो इन्डास्ट्रिया अपारेट जानाय लोगो लोगोनो माखासे पार्मानेन्ट पस्टफोराव बिसोरो साख्रि मावनानै जानो हागोन स' बेवहाय गोबां सुबिदा दङ आरो बेफोरखौ नोजोर होआलासिनो जोंबो सोमावसारना फैनाय मानसि जोंबो आन्दलन खालामना फैनाय मानसि जोंबो आलादा रायजो बिनायाव एखे आन्दलनाव फैनाय मानसि स' दिनैनि समाव बिथांमोना बोरै साननो हायो जे बिथांमोनाल' मोजां सानो जों गाज्रि सानो बिथांमोननि दिनावनो जेसेबां गुन्दुगुलफ्रा जालांजोब्बाय दिनै माने ड्रेन सायाव न' बानायदों बहाबा इरिगेसन ड्रेननि सायाव बिल्डिं बानायदों बहाबा रिजार्भ फरेस्टआव थांनानै हा दखल खालामहैदों दा बिसोरखौ दिनै जों कनसिडार खालामना दोननायखायसो नङाबा आयेनगत भाबै गाबोननो होखारजोबनो हायो दा बे जिनिसफोरखौ लानानै बिथांमोना राजनिथि खालामदों बेबायदि राजनिथि जाहाथे खालामा रायजो राजाफोरखौ जाहाथे बिथांमोना सहयोग खालामो बेखौनो जों खावलायो खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि सिएम मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय नङा होमबा बासबारि फाग्लिजरा ओनसोलाव आदानि कम्पानिनि थार्मेल पावार प्रजेक्टखौ फसङोब्ला बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा बै ओनसोलनि सुबुंफोरा 7,000निख्रुइबो बांसिन आदानि कम्पानि थार्मेल पावार प्रजेक्ट इन्डास्ट्रियावहाय साख्रि मोनगोन होननानै बिथाङा बुंदों नङा होमबा बिथाङा बिराद थगायो रायजोफोर मिथिबायना मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बुंनाय बाथ्राखौ 100आव 1% सैथो होननानै साननानै ला 100आव 99%खौनो बिथाङा थगायो नोंथांमोना बै समखौ गोसोखांलाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय नखर नखर साख्रि मोनजोबसिगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो उदां जाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन बै समखौ गोसोखां रायजोफोर
बिथाङा बुंदोंना बुङाखै बै समखौ गोसोखांलाय रायजोफोर आलादा बड'लेण्ड सेपारेटिनि थाखाय सोमावसारबोनानै दिनै मा स्टेजसिम सफैखो मानगेन्द्र प्रमद बर' बिथाङा बुहुमाव थानाय बर' फिसाफोरखौ थगायनानै दिनै बिटिआर एकर्डसो खालामनानै लाबोबाय बेफोरखौ गोसोखां रायजोफोर गोसोखांलाय अब्लानो नोंथांमोना साननानै मोनहरगोन बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा बेसेबां सैथो बेसेबां नंखाय दा किसुमान इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बे आं बुंनाय बाथ्राफोरखौ हयथ' रागा जोंनोबो हागौ नाथाय आं सैथोखौसो बुंदों रायजोफोर बर' रायजो राजाफोरा आलादा बड'लेण्ड सेपारेटिनि थाखायसो सोमावसारदोंमोन नाथाय बेनि थाखाय नङामोन दा आलादा बड'लेण्ड सेपारेटिनि थाखाय सोमावसारै गेजेर ससेयावहाय बर'नि दैदेनगिरिफोरा बामोननि फाव फान्दायनायावहाय बामोननि जेयाव नांनानै दिनै बे स्टेजाव सफैबाय दिनै बामोननि आथिं सिङावनो जोङो थाफिननांगौ जाबाय बेखौ गोसोखां रायजोफोर आलादा बड'लेण्ड सेपारेटिन मोननायमोनब्ला दिनै बर' बिमानि मेगनावबो बेफोरबायदि मोदैया गनाय नङामोन आलादा बड'लेण्ड सेपारेटिनि थाखायसो बर'नि बिर जोहोलावजोफोराबो गावनि जिउखौ दान होदोंमोन थै सहि लालायलायनायखौ गोसोखांनाय रायजोफोर आंबो होदों नोंथांमोनाबो होदों थैजों सहि होदों साननानै नाय बैफोरखौ दिनै मा स्टेजाव सफैखो बेखौ एसे गोथौयै साननानै नाय रायजोफोर दा बै 17 बोसोराव जानानै थांनाय जाथायफोरखौ बिथांमोना बुङै दा राजनितिक खालामबोबाय थानायखौ जोङो ससियेल मिडिया एबा निउज पर्टेलफ्रावहाय जोङो नुबोगासिनो दङ 17 बोसोराव सोरनि थाखाय बेबायदि दाङाबाजिया जायामोन बेखौ रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिखायो बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुंफोरानो मोनथियो सोरनि थाखाय 17 बोसोराव बैफोरो जायामोन नाथाय बै 17 बोसोराव जानानै थांनाय जाथायफोरखौ लानानै बुंखाङै बिथांमोना राजनितिक खालामाब्लानो आरो बुंनो गोनां बिथांमोननियावहाय जेबो बाथ्रा गैला जेबो सोदोब गैला बिथांमोननियाव बै 17 बोसोरनि अनगायै बर'नि दैदेनगिरिफ्रा मोनथिगौ बामोनफोरा मा टारगेट लागासिनो दङ नाथाय बैफोरखौ मोनथिसेयावबो दिनै बर' हारिनि दैदेनगिरिफोरा बामोनफोरजों बायजानाय बायदि जानानै थानायासो बबा जानानै थानायासो नुनानैबो नुयै बायदि जानानै थानायासो बिराद दुखुनि बाथ्रा जानानै फैदों रायजोफोर साननो गोनां आलादा बड'लेण्ड सेपारेटिन मोनागौमानि बुहुमाव थानाय बर' फिसाफोरा गुबुन हारिजों दाउ अमाफोर बायदि होस्रांजाबाय थागोन गुबुन हारिजों नासयजागोन गादबजागोन मुगैजागोन दा बैफोरनिफ्राय उदां मोननो थाखायनो जोंनो नांगौ आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट आंनि मोनसे कुइसन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय मबा मोनसे आफादा फिन आलादा बड'लेण्ड सेपारेटिनि थाखाय सोमावसारफिननो गासै बुहुमाव थानाय बर' फिसाफोरखौ हांख्रायोब्ला बर' फिसाफोरखौ खावलायोब्ला नोंथांमोना जानजि खाफ्रानानै आलादा बड'लेण्ड सेपारेटिनि थाखाय फिन सोमावसारनायाव बाहागो लागोन ना लाया ओंखारफागोन ना ओंखारफाया नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहरलाय स' रायजोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै हारिनि खहा जानाय बाथ्रा बुंफ्लांदोंब्ला आंखौ सासे बर'नि इउटुबार होननानै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय एसेनोसै जय बर' हारिनि